लोगोफोर गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै नैबे गोदान भिडिअजों लोगोसे बावहरफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नै जोङो दायो कलेजाव मोनफैबाय। मिथिंगा बसुमतारी हाय होनदो खेबसे। हेलौ हाय। मिथिंगा बसुमतारी आंनि लोगो, नोंथांमोना आंनि दैलि ब्लग्सफोरावनो नुबाय थायो। थ' आंहा गाबोन होनो ब्लग्सआनो गैयामोन, बेनिखायनो ब्लग शुट खालामबाय दिनै। आंनि टारगेटआ आं जायगा एक्सप्लर खालामनो गोसो जाबाय दं, नाथाय टारगेट जाथ'वाखै। दा बे समाव जोङो कलेजबो सुटि गैथ'आ नालाय, थ' दिनै जाहैबाय सरस्वती फुजा। स' बेनिखायनो जोंनि फरायसालिमायाव फालिनाय सरस्वती फुजानि माखासे नुथायफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामगोन। अन्नानै नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनो लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैबाय थानाय समाव थामहिनबा फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनाय एसेब्लाबो थुलुंगा आरो मदद हेफाजाब होलांगोन होननानै मिजिंथिबाय। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स' लोगोफोर दायो नायनो हागोन नोंथांमोना, नै आं टप फ्ल'राव दंफैयो। बेनिफ्राय नै गाहायाव प्रिपारेसन सोलिगासिनो, नाथाय स्टुडेन्टफोरा खम, माने मोनफैथ'वाखैनो दासिमबो। समा जाहैबाय नै 10 रिंगा जानोसै समा। वेर इज माय घरि? 10 रिंगा जानोसै, थेवब्लाबो दासिमबो सफैथ'वाखै। आसा खालामदों दान्दिसे उनाव सफैगोन बिथांमोना। नै जोंनि मोनसे जोबोर समायना होनोब्लाथाय नै नायनो हागोन नोंथांमोना थालिर बिलाइनि मोनसे बानायदों। बे जाबाय गोदोनिफ्रायनो जोंनि बर'नि कालचार। बेनिफ्राय नैबे जाबाय बिफां, नै ओरैहाय बे जोंनि केम्पास आरो नैबे मा होनो बेखौ सिथ्ला, नैबे सिथ्ला, ओइ बे जोबोर गुवार एरिया जोंनि कलेजा। बेनिफ्राय नैजोंबो कमप्लिट जाथ'वाखै। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। What the kill? Oh dia. Oh itu. Itu. Betul. Oh nangis dulu. Minuman sih, minuman. Nambah orang ini. Dia apa sih lah? लोगोफोर जोङो नै दा बे समाव बिल्डिंआवनो दंथ'यो, गोजौआवनो, गाहायाव दासिमबो ओंखारलाङाखै जोङो। नै जिरायना दंथ'यो मिथिंगाजों आंजों। स' बिथाङा नै बिथांखौ जाय फसायो लाइक होबानो जाबाय भिडिअखौ। एकदमबारे कमेन्टआव गावसिला हरना हो। सिख्लाफोर, बिथाङा नै स्टिल सिंगोल, एकदम सिंगोलै दंथारोनो। बिथाङा जोबोद दुखुआव दङ, टेनसन आरोना। मा बुंनो सानो नोंथाङा दा बेनि सायाव? दे फंनैसो बुंहरदो। ओइ बिथाङा दा लाजिदों आरोखि ना? बिथांखौ एसे लाजिनायखौ होखारनो नांगोन एदावनानै, नङा होमबा? नै जोंनि अपोजिट साइडआवनो दङ, नै बे जाबाय पुलिस केम्प। आं दा जुम खालामनानै नङा, बिकज जुम खालामनानै नङा, आं व्हाइट एंगोलाव लाबाथाय जुम खालामजाया आंना मबाइला। अके। बबे? The next day. गोजोन सानजौफु लोगोफोर। स' आङो सरस्वती फुजायाव माने ब्लग्सखौ कमप्लिट खालामनो हादियासै। दिनै फैयै 6 फेब्रुवारि मोनफैलायलांबाय। 3 फेब्रुवारिनिफ्राय लानानै दिनै 6 फेब्रुवारि जालायलायबाय। थेवब्लाबो आं ब्लग्सखौ कमप्लिट खालामनो हादियासै। बेनिखायनो आं बे समाव कलेजनिफ्राय मोनफैदों जास्ट दासोल'। स' दिनै 6 फेब्रुवारि, अब्लाबो दिनै आं बे ब्लग्सखौ कमप्लिट खालामदेरनोसै होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। स' सरस्वती फुजाखौ आं दिन्थिनो हायैनि थाखाय गासैनिसिमबो सरि बिनाय थाबाय। स' आसा खालामदों नोंथांमोना बयबो निमाहा होगोन। स' नायलांबाय थादो जोबजासिम ब्लग्सखौ।